समाव एसएफ निउस नायगिरि बिथांमोननिसिम बे समाव मोनसे सोमोनांथाव जाथाय नोंथांमोन आं दिन्थिनो थाखाय सिगांदों। बे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्ला गबर्धना थानानि सिङाव थानाय दरसे खोबसिनपारा होननाय गामियाव। बे गामियाव आं दंफैयो। दा आं नुनो मोनदों बे गामियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। बे गामियाव सासे सिनाय मोनै सुबुंखौ बे गामियाव फैनानै सोरबा बुथारनानै गालांदों होननानै बिथांमोना बुंदों। आं बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय सिगांगोन। बेवहाय आङो नुनो मोनदों बिथांनि गोथै सहनि माखासे सिनखौ नुनो मोननाय जायाखै। बिथांनि देहा सोलेरा सेवग्लिनानै सेवहांगार जालांबाय। आं बिथांमोननि सिगाङाव माखासे दैदेनगिरि बिथांमोननि सिगाङाव आङो माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय सिगांदों। বজাত আইচি বাছবাৰী আমাক জনালে যে এটা আনআইডেণ্টিফাইড ডেড বডি ইয়াত ওলাইছে। গতিকে আমি এটা ইনকুৱেষ্ট কৰিবলৈ আহিলোঁ। ইয়াত দেখা পাইছোঁ যে বডিটো ডিকম্প'জ হৈ আছে, অকল ভৰিখিনি আছে, ওপৰখিনি নাই। ইয়াত মানে ওচৰৰ মানুহ সোধাৰ পিছতো গম পাইছোঁ মানে সিহঁতেও কোনো আইডেণ্টিফাই কৰিব পৰা নাই। গতিকে এতিয়া এইটো আমি ইনকুৱেষ্ট কৰাৰ পিছত পষ্টমৰ্টেমৰ কাৰণে পঠাই দিছোঁ। তাত আমি 72 আৱাৰ্ছ মৰ্গত দিম। তাৰপিছত আপোনালোকৰ বাতৰিৰে মানে সকলোকে জনাইছোঁ, যদি কাৰোবাৰ ঘৰত মিচিং পাৰ্চন আছে যদি সিহঁতে ইনফৰ্ম কৰে, সন্ধানহীন মানুহক যাতে চিনাকি কৰি পিনি সিহঁতে পষ্টমৰ্টেমৰ পিছত মানে মৰ্গৰ পৰা লৈ যাব পাৰিব। नंगौ रिंगा 9 बाजि फुंनि समाव जोंनि खारजि बागानावहाय मोनसे गोथै सहर नुनो मोन्दों। बे गोथै सहरनि देहाया जाहैबाय ससे जानजिनिफ्रायनो माने गोजौथिंजाय गैया, माखासे जाय आथिंजाय दं बेबो माने सेवग्लिनाय। बियो बहानि मा मानसिखौ जों रावबो सिनाय मोनाखै। ओमफ्राय बिनि थाखाय जोङो माने बेयाव दिनै पुलिसखौ लाबोनाय जादों, लोगोसे माने गामिनि सुबुंफोरबो दं। बिसोर मा खालामगोन बेखौ जों मिथि मोनाखै। दायो बिसोर माने बिदिनो माने मा थांखि लागोन जों बेखौ जेबो मिथिनो मोनाखै। दायो पुलिस आरो रायजो राजाफ्रा मा रायलायो जोंनि गामिनि। नोंथांमोननि साननाय बायदिबा मा हारिनि सुबुं जाथावथाव बियो? बेखौ जोङो दायो बुंनो हानाय नङा, मानो होनोब्ला बिनि देहाया माने जानजिनिफ्रायनो माने ओजोंहाय खर'थिंजाय गैया, आथिंथिंजाय दङ। बे आथिंखिनि थानायाबो जाहैबाय माने सेवनाय, माने दांबानो गागागोन थिग बेफोरबायदि माने माब्लानि बेखौ जों मिथिया। बे जाथाया जाहैबाय माने जोंनि खारजि बागानावहाय माने खारजि बागाननि माने मोनसे खारजि गुदियाव माने बियो माने सेवग्लिनानै दङ। नाथाय बे सेवग्लिनाय हिसाबै माने बियो डेड बडिया माने सानबेसेनि जागोन बेखौ जों हमनायखै। मानो होनोब्लाथाय जोङो बेखौहाय बे खारजि गुदिखौहाय जों साफा खालामदों माने 15-16 दिनल' जाबाय। खिन्थु 15-16 दिननि गेजेराव बे मानसिया सेवगोन बे नङा। बियो हयथ' बबेनिफ्रायबा सियालाबो बबेनिफ्रायबा लाबोनोबो हागौ, हयथ' माने सोरबा सुथुरा जोंखौ माने नारसिननो थाखाय माने जोंनि बे खारजि बागानावहाय माने बिखौ दोनफैनाय जानो हागौ। बेखौ जों मोजाङै माने मिथिनो हायाखै। बेखौ मिथिनोबो जानो हागौ उनाव। बेखौ जुदि मिथियोब्ला जोङो उनाव आरो बिखौ फोरमायगोन।